बारग' एनडिएफबि नि सोद्रोमा खान्दा नार्जारि उर्फे बिग्राय नार्जारिया गावनि राजखान्थियारि गावखौ बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाजों दैदेनजानायनि सोलो दिन्थिनानै जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेनगिरि आरो आसामनि मानगोनां केबिनेट मन्थ्रि बिथांखौ बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै गोनो गोथो थासारि बा गोनो गोथोनि बाथ्रा फोरमायथिनाया जोंनि बर' समाजखौ लाजिफोनाय जादों। ओंखायनो आं दिनै इउपिपिएल हान्जानि जानानै बेखौनो बुंगोन, बिथां खान्दा नार्जारिया गावनो मोनसे आफाद एबा बारग' एनडिएफबि नि सोद्रोमा जानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो आबहावाया जेरैबायदि दावगाबोदों, बे दावगाबोनायफोरखौ बिथाङा नुसनाखिसै नामा? बिटिआर गोरोबथानि उनावहाय जोंनि ओनसोलाव जाय थासारिया दिनै जोंनि गेजेराव बयजोंबो आजावजानाय थासारि लाबोदों, रांखान्थियारि फारसे समाजखान्थियारि फारसे जानाखि जोंनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव जों नुनो मोनदों, बेफोर गासै थासारिफोरखौ दिनैनि समाव खान्दा नार्जारिया गावनि थौले मेलेमजों गावनि राजखान्थियारि लाबालाब गावनि बबेबा मोनसे राजखान्थियारि दैदेनजानाय सोलोनि गेजेरजों बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव जायाखै। जों बेखौनो बुंगोन, बबे बाथ्राखौ लानानै दिनैनि समाव खान्दा नार्जारिया उरखावगोरा ब्रह्म सारखौ हारिनि गेजेराव माहारिनि गेजेराव बोखावग्रा एबा हारि माहारिनि गेजेराव मोनसे गुन गैयै थासारि लाबोनायनि बाथ्रा बुंदों, बे बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव जायाखै आरो बेयो गनायजाथाव जानाय नङा। मानोना दिनैनि समाव उरखावगोरा ब्रह्मआ सोर? दिनैनि समाव दुलाराय आसाम, दुलाराय भारत, दुलाराय माहारिनि गेजेराव उरखावगोरा ब्रह्मआ मोनसे गोजौ थाखोआव थानाय सासे दैदेनगिरि, गुन गोनां दैदेनगिरि, जाय गुन गोनां दैदेनगिरिया दिनैनि समाव 2021 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव देरहानानै दिनै जोंनि बर' माहारिनिफ्राय बा ट्राइबेल हारिनिफ्राय मन्थ्रिफोरनि गेजेराव सासे मोजां दैदेनगिरि महरै मन्थ्रि जायगा मोनदों। बियो बर' माहारिनि मोनसे सिनायथि। नाथाय दिनैनि समाव जों जाय बिथांखौ सनमान होनांगौमोन, बे समावनो बारग' एनडिएफबि नि सोद्रोमा खान्दा नार्जारिया उरखावगोरा ब्रह्मनि हेंथायै बायदि रोखोमनि बेले बेजे, बायदि रोखोमनि माखासे आजावथावै बाथ्राफोर बुंनाया जोंनि थाखाय गनायजाथाव जायाखै। बे बाथ्रानि थाखाय जोङो इउपिपिएल हान्जाया आरो जों बर' माहारिया जों बिथांनि हेंथायै जों गसंथानांगोन। मानोना जों जेब्लाबो जों सोंखारिगोन, जाय बिथाङा खान्दा नार्जारिया हारि माहारिनि दैदेनगिरिफोरखौ गुन एबा सनमान होनो रोङा, बे मानसिया दिनै गावखौ माबोरै समाजनि सासे सांग्रां सुबुं महरै गायसननो नागिरदों, बे मोनसे जोंबो नुनो मोनदों। बारग' एनडिएफबि नि सासे सोद्रोमा खान्दा नार्जारि, जों जायखौ बिग्राय नार्जारि होनना मिथियो, बिथाङा जोंनि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्थ्रि, जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि आरो बर' माहारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, जाय थुनलाइगिरिखौ जों बर' माहारिया गोथौयै मान होयो, बिथाङानो जाहैबाय इउ.जि. ब्रह्मनि सायाव खान्दा नार्जारिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों, जाय बाथ्राफ्रा दिनैनि समाव गनायजाथाव नङा। जों गिबियावनो बुंगोन, खान्दा नार्जारिया मोनसे समाव बर' माहारिखौ सिबिनो, बर' माहारिनि खैफोदनि समाव दावहा नांनो बिथाङा मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनाय सासे सोद्रोमा। बिथाङा सोद्रोमा महरै समाजजों मान होजानायनि सासे गेदेमा सुबुंमोन। नाथाय दिनै बिथाङा बबे बाथ्राखौ लानानै जोंनि केबिनेट मन्थ्रि, इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि मानगोनां उरखावगोरा ब्रह्मनि सायाव गावनि सुंदोब मेलेमनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों, दिनैनि समाव बे बाथ्रा बुंनाया जेबो गनायथाव नङा। आरो बिथांनि जानाखि बाथ्राफोर बुंदों, बे बाथ्राफोर बुंनायफ्रा दिनैनि समाव जेबो बेस गैया आरो
बियो बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं आबहावा थासारि सोरजिनायनि मोनसे सक्रान्त होननानै जों इउपिपिएल हान्जाया जों फोथायो। जाय बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि थुनलाइगिरि फरायसा आफादनिबो बिथाङा बारग' आफादगिरि, जाय समाव बर' माहारिया खैफोदनि थासारिजों मोगा मोगि जानांदोंमोन, बे समावनो मानगोनां उरखावग्रा ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि मासियाव थानानै बर' माहारिखौ गावनि दैदेननाय जानाखि गुननि गेजेरजों बर' माहारिखौ दैदेनबोदों, बर' माहारिखौ राव, हारि, समाजखान्थि, रांखान्थि बायदि बिथिङाव थासारि फारसे जौगानाय आरो खौसेथिनि बाथ्रा बुंनानै माहारिखौ दैदेनबोदों गोलाव बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै। बिनि उनाव उरखावग्रा ब्रह्मआ जोंनि बर' माहारिनि सासे रायजो सभानि सोद्रोमा महरै MP महरै बिथाङा बर' माहारिखौ सिबिबोदों। बिनि अनगायैबो दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला बर' माहारिनि गेजेराव गिबि सारिनि दैदेनगिरि बुङोब्ला जों उरखावग्रा ब्रह्म सारनि बाथ्राखौ जों बुंनांगोन। मानोना बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि जानाखि बिहोमा, जाय बिहोमाया दिनैनि समाव बर' माहारिनि मोनसे जौगानायनि मोनफा मोनफा नोजोर महरै जोंनि गेजेराव नुजाथिदों। बबेबा मोनसे हान्जा, बबेबा मोनसे बिन्दोनि मानसि सोद्रोमा, नाथाय गावनो गावखौनो गाव सिनायनो रोङा, गावजे मोनसे समाव मोनसे आफादनि सोद्रोमामोन, जाय आफादा बर' माहारिनि थांनाय आरो जौगानायनि बाथ्रा बुंनानै दावहाथिलियाव बिथाङा नांसोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै बेफोर गावनि बावसोमनाय आरो आफादा माहारिनि नांसोमनाय थांखिफोरखौ बावनानै दिनै गावनि राजखान्थियारि सक्रान्त साजायनायनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि आरो मन्थ्रि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनाया दिनैनि गेजेराव बिथाङा जे सासे समाजखौ अनसायनो रोङै, समाजनि मोजां साननो रोङै, गावखौनो गाव सिनायथि होदों होनना आं सानो, जोंनि इउपिपिएल हान्जाया सानो। बेनिखायनो जों बुंगोन, बेबायदि बर' माहारिनि गेजेराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोरबा सासे सुबुङा एबा सोरबा सासे बेक्तिया थार जायै बा ओंथि गैयै बाथ्राफोर बुंनायफ्रा जोंनि गेजेराव मोनसे आजावथावै जादों। बेनिखायनो जों समाजा, जों बर' सुबुंफोरा जेब्लाबो साननांगोन, दिनैनि समाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय इउपिपिएल दैदेननाय सरकारा दिनै बर' सुबुं माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय गोबां जौगालुफोर हाबाफारिफोर मावदों। बिटिआर सरकार जानायनि उनावहाय जाय बाथ्राफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारि सुबुंफोरा दिनै बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जाखौ बाख्नायदों, बे समावनो जोंनिनो आंगो बिदा फंबायनि सुबुंफ्रा बेफोरबायदि जौगानाय खौसेथिनि बाथ्राफोरखौ अनसायाबालानो खालि बेरेखा हान्जानि नामाव बेरेखा बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय बानजाथाव जाया। बेनिखायनो आं खावलायगोन दुलाराय रायजो राजा बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरखौ, नोंथांमोना गासै सरकारा मावनाय बा जोंनि इउपिपिएल हान्जाया मावनाय हाबाफारिफोरनि फारसे नोंथांमोना गोथौयै नायबिजिर आरो बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावदों, बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै, दिनैनि समाव नोंथांमोना बिजिरनाय सम जाबाय। थांनाय 19 बोसोर गोलाव समफोराव बिपिएफ हान्जाया बे ओनसोलनि थाखाय मा मावदों, मा मावाखै, जों दिनै रोखा रोखायै नुनो मोनो। फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव इउपिपिएल दैदेननाय बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जागोन। बे 3 बोसोर आबुं जानाय समखिनियावनो जों गोबां सुबुं जौगानाय, सुबुं धोन फोजौखांनायनि फारसे जों गोबां खामानि मावबाय, जाय खामानिफ्रा दिनैनि समाव दुलाराय रायजो राजा साधारन सुबुंफोरजों अनसायजादों। बे समावनो बेरेखा हान्जानि सक्रान्त बायदियै खान्दा नार्जारिया गावनि बेक्तित्वखौ गुबुन बेरेखा हान्जानि फारसे गुड बय जानो थाखाय बिथाङा बायदि रोखोम खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा जोंनि सायाव बाथ्रा बुंनाय बा अजद होनायफ्रा गासिबो नंखायजोब। बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिनाया खोब दरखार होननानै जोंनि इउपिपिएल हान्जाया फोथायो। बारग' इउपिपिएलनि सोद्रोमा खान्दा उर्फे बिग्राय नार्जारिया जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि, आथिखाल आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो थुनलाइगिरि, जाय थुनलाइगिरिखौ आसाम रायजोनि गुबुन गुबुन हारि माहारि समाजनि दैदेनगिरि हिसाबै मोजां दैदेनगिरि हिसाबै दुलाराय भारतआवनो सिनायथि दं। बिथांनि नामा
उरखाव ब्रह्मनि सायाव जानाखि खान्दा नार्जारिया बायदि रोखोमनि अजद होदों बेफोर अजदफोरनि सायाव खान्दा नार्जारिया जुदि उदाहरन होनो हायोबा आवगायबो उदाहरन होनो नङाब्ला जों इउपिपिएल हान्जाया बिथांनि हेंथायै जों आयेनारि मदद लानो गोनां जागोन। मानोना दिनैनि समाव जाय थासारियाव बर' माहारिया बायदि रोखोमनि खैदां खैफोद हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गैयामोन बै समावनो मानगोनां उरखाव ब्रह्मआ हारिखौ मोनसे खौसेथि थासारियाव लाबोनानै हारिखौ दैदेनबोदों, गावखौ बाउसोमबोदों, गावनि फारसे जेबो नोजोर होआबालानो हारि माहारिनि बर' माहारिनि थाखाय बाउसोमबोदों। बेबायदि दैदेनगिरिनि सायाव खान्दा नार्जारिया गावनि थौले मेलेमजों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनाया जोंनि बर' सुबुं माहारिफोरखौ लाजि फोनांनाय जादों होननानै जों फोथायो। बेनिखायनो दिनैनि समाव खान्दा नार्जारिया बुंनाय बाथ्राफोरनि हेंथायै जों नोगोरारिफ्रा मानगोनां उरखाव ब्रह्मनि मावनाय आरो बिथांनि माहारिनि थाखाय समाजनि थाखाय होनाय बिहोमाफोरखौ जों गोसोखांनांगोन। मानोना मोनसे समाव बर' माहारिनि गेजेराव राव थुनलाइ हारि आरो माहारिनि जानाखि थासारिया गोनो गोथो दंमोन बै समाव बर' माहारिनि थाखाय उरखाव ब्रह्म बिथाङा जोंनि दैदेनगिरि महरै गावखौ फसंथाबोदों। जाय फसंथाबोनायनि गेजेरजों दिनै बिटिसि सुक्तिनि उनावहाय बिटिआर सुक्ति जादों। जाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बड'लेण्ड ओनसोला दुलाराय भारतनि गेजेरावनो मोनसे गोजोर खौसेथि ओनसोल होननानै दिनै बयजोंबो गनायजादों। दिनै बड'लेण्ड ओनसोलाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय दिनै बिटिआर सरकारनि उनावहाय दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनाय फारसे सोलोंथाइ फारसे समाजखान्थि फारसे बायदि रोखोमनि थासारिया सानसेनि उनाव मोनफानि उनाव मोनफा जौगाबोगासिनो दङ। बेफोरखौ खान्दा नार्जारिया नुसनाखै। जायनि थाखाय बिथाङा दिनै जोंनि सरकार आरो मानगोनां उरखाव ब्रह्मनि सायाव ओंथि गैयै बाथ्राफोर बुंनानै दिनै समाजखौ बिथाङा बेले बेजे खोन्दो फारसे बिथाङा फोरमायथिनो सानदों। जों बेखायनो बुंगोन इउपिपिएल हान्जाया बिथांनि बुंनाय बाथ्रा बिथांनि फोरमायनाय फावफ्रा गासिबो नंखायजोब आरो बियो राजखान्थियारि चक्रान्त होननानै जों इउपिपिएल हान्जाया फोथायो।